बे समाव जोङो गाखोनो थांबाय दं नै बड'लेण्ड ब्रिज नोंथांमोना बियो जाबाय आर्टिफिशियेल हाजो गाइस नै बे समाव जों दंफैयो उदालगुरि रौथायाव जाबाय थानाय सेन्ट्रेल ABSUनि एनुवेल कनफारेन्स स' नैबेनो जाबाय मेन गेट बिदिनो हाबलांगोन आरोना मेन स्टेजआवहा हेमन्त प्रमद बर' बिथांमोन गासैबो नैबे स्टेज बे लामाजोंनो हाबलांगोन मेन स्टेजआव नायदो नै नोंथांमोना बेसे समायना साजायदों आलासि जिरायसालि खथा बियो बेनो जाबाय मेन स्टेज स' गाइस नै नायदो नोंथांमोना बोरै हजायदों स' गाइस नैबेयाव डिलिगेट थागोन जायफोरा गोजान गोजाननिफ्राय डिलिगेट हिसाबै फैगोन बिथांमोना नैबे पेन्डेलावनो थागोन बानायना दोनदों नोंथांमोना फैनानै जुदि बेराय जुदि मेङोब्ला बेहाय जिरायनोबो हागोन नै मोजांथार बिदिनो बहुत जिरायग्रा बानायदों स' गाइस नै नोंथांमोना बे समाव नुनो मोनदों नै बाजारबो दङ बिथिं माइकि बाजार बेयो जाबाय लकेल बाजार ना मा बाजार बियो माइकि बाजार ना मटा बाजार एक्जिबिसन जादों बेयाव नोंथांमोना फै आंनि नामला ओमफ्राय बाय डिसकाउन्ट मोनगोन मेन एक्जिबिसना बैथिंसो दङ बे नङा अब्लाबो बिथिं अपेन मार्केट आरोना सापस नै बर' हिनजाव गोजा फानजोबदों बेयाव दं नै सिख्लाफोरबो बेसे बोग्रि जानो नै डिफारेन्स काइन्डनि माने बोग्रि दङ नै जारु बे जाबाय अपेन मार्केट एक्जिबिसना बैनि बोरैजाय दङ नै सुमा फिथा नै बेहायनो एक्जिबिसन जादों नोंथांमोना नायदो स' जों बे समाव जों सिङाव हाबलांनोहाय नै बे एक्जिबिसनाव हाबनोब्ला 20 थाखा लायो नै टिकेट दाननांगौ जायो $20 लायो नै बेयाव टिकेट दाननांगौ जायो लोरोफोबो दङ बेयावहाय नोंथांमोना नुनो मोनदों लोरोफो नै लोरोफोबो दङ बेहाय नैथिं जाबाय एनुवेल कनफारेन्सआव थानाय एक्जिबिसन नोंथांमोना नायलांबाय थादो नै आं इन्दिनि गस्ला नायनो इन्दिनि दुखान नांगौ नै लोगोफोर एभेलेबेल दख'ना बेवहाय गान खनगोन नङा होमबा बे मोजां दङ थारमाने बिजनेसमेन इन्ट्रेस्ट जायो फट'फोर नांगौ टिकेट लादों मा टिकेटआ 10 थाखा लानांगौ sedang
पुतुला नांगौबा पुतुला नै only 100 rupees fixed price गोदोर लाबाबो फिसा लाबाबो 100 लसो नै fixed price प्लास्टिक सब प्लास्टिक है ना ये कितना इसका प्राइस 200 100 rupees मबाइल कफा दुखानियानो गैया नै लानो गोसोबा नोंथांमोना फैगौ लांगौ खनगौ खालामनो हागोन जि लायो बेयो 100 rupees fixed price गोदोर पुतुला लाबाबो फिसा पुतुला लाबाबो 100 rupees सब 100 rupees समाव नोंथांमोना देखायनो थांबाय दं नै बेदर हांनाय नाथु दङ ना गोरि जानोबा नै गोदोर गोदोर नाथु नै ना गोरियालाय बेसे मासेयाव 100 न दे बे दखानाव आठस' बुंदों मिथिया बे हाजारसिम हरनाय जाग्रा बे समाव जोङो गाखोनो थांबाय दं नै बड'लेण्ड ब्रिज नोंथाङा नायनो हागोन नै बहुत मानसिफोरानो बेयाव फट' लादों मानो होनबा फट'नि थाखाय बहुत मोजां नै बहुत मानसियानो फट' लादों नै बड'लेण्ड ब्रिज सारा न' नै बेनो जोंहानि न' आलासि दोनग्रा न' नै सारा न' नै बेहाय उन्दुयो आङो बेनो जाबाय आंनि थाग्रा खथा रायजोफोर नै बे जाबाय आंनि सि दोनग्रा सारा न' नै बेहाय खुन्दुं सायो मा जिनो खफ्रा अखंनो नै खफ्रा न' बियो नै खफ्रा न' नै बेयाव जालाबो दङ मनाबो दङ गोदो बर'फोरा बिदि थायोमोन नै बेयो ओंखाम इसिं नै बर'फ्रा बिदि ओंखाम सङो नै अदाब बियो अदाब बेयो जाबाय इसिं नै इसिं ओंखाम इसिं बेयो जाबाय बाख्रि माइ दोनग्रा न' बेहाय बिथिं जाबाय थानसालि बेयो जाबाय आर्टिफिशियेल हाजो बेयो नै समायनाथार नुदों आर्टिफिशियेल हाजो बियो सिगाङाव लानो मोननांगौमोन उदालगुरि नुनाय गोजासिम माथो बिसोरो एनै बडि जानायनि मुलि नांगौ लोरोपो
बे समाव जोङो ससमा बायनो नागिरदों बिथाङा लागोन ना लाले नायदों लादो मोनसे लादो ससमाबो दङ बेहाय बे समाव जोङो मास्क बायनोसै बहुद हाद्रि जुदि मास्क लायाबा रायजोफोर नोंथांमोना फैनाङा मानो होनब्ला हाद्रिथ' गगा मोननायनि चान्सेस दङ आरो औ कर'ना पार्ट 3 हायगासिनो दङ स' कर'ना जायाबाबो नोंथांमोनखौ कर'ना जादों सानगोन बेयाव जुदि हाद्रि हाबनानै जुदि गगा मोनोबा आरो ना नै है बि मोजां नङालै बेलेग हरलाय नै इसको निचाय हमको बेलेग हर वान टाइमानो मोजां दिनै गानबाय खनसे गारबाय दिनै सानसेल' गाननोसै आरो गाबोन गारनोसै आरो ना स' नै मास्क एभेलेबेल दङ नोंथांमोना हायोब्ला बाहेरनिफ्राय बायनानै लाबोखा मानो होनबोला मास्क लायाबा बहुद हाद्रि हाबगोन गगा मोननायनि चान्सेस बहुद दङ आरो ना गाइस बे मास्क फानग्रायावनो किउट कि हल्डारबो दङ नै कि हल्डार जोबोद समायना नै आयु मानसि अन्थाव बाथावथार नै आयु लाभ नै बेबो आयु अन्थाव गथ'फोर कि हल्डार बियो साबियाव लांनो हागोन बाइक साबि साइकेल साबि कार साबि नोंथांमोना बेयाव लागायनानै लानो हागोन नै मोजांथार ओइ किमान इटु प्राइस 50 कमन नि दे तिनटा 200 मोजां दंखायो नै जा मोजां दंखायो नै आयु अन्थाव मासे अन्थाव आयु नै स' गाइस आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनो दाबाव आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो